खुलुमबाय लोगोफोर बयखौबो हेपि निउ इयार ओमफ्राय जोंहाबो हेपि निउ इयारनि एसे सिख्लाफोर गोजा पिकनिक जानोसै आरो ना माने पिकनिक जाबाय थाखायो जों बोसोरफ्रोमबो ओंखायनो देग्लायबो जानोसै ज'नो सिख्लाफोर गोजा पिकनिक ओमफ्राय नै मटर सायदों मटरजों आलुजों संगोन आलु हाखाबाय जों गासिबो आलु हाखानानै लाखाजोब्बाय ओमफ्राय गासिखौबो न'आवनो रेडि खालामलांनानै हजोंहाय संहैसैल' दाउनि बिगुर खुनो दैबो गुदुं खालामखाबाय गासिबो रेडि जोबखासै नै दाउआबो मानै सामब्राम पियाज हाबाय लांथिया खालामखांबाय बिथांखौ दाउ बयलार आखिखौ दानखावनांगौमोन एसे ओजै सिख्लाफ्रा जोंना दाउ गोदानायाव बे एक्सपार्ट गोजाखा लागावबाय सिख्लाफ्रानो गोदाजोब्बाय जोंना बेख्लाय खनदोन थांबाय बोलो होनानै थेलाखौ बिराद मोजां साजायखाबाय जोंना थांनो थाखाय वाह साजायग्राया नै जय हेपि निउ इयारनि जय आयु ब्लुना मोनसे फिसासा नै बेखौ नैबे गेजेराव दोननांगौ ना थेलाया जि समायखाबाय जोंना बिराद मोजां समायबाय जोंना थेलाया थांनायनि सिगां जों नै बाहाय मन्दिराव खुलुमलांनोसै जाहाथे बोसोर गोदानखौ जोङो मोजां बरायनो हाथों ओमफ्राय बोसोर गोजामा मोजाङै थांथोंसै बेनिखायनो खुलुमलांबाय जोङो ओमफ्राय ट्रेक्टराव थिखोजोब्बाय जों थेलाजों नारलांनो हाला ओमफ्राय ट्रेक्टरजोंसो मोजांमोन दंखायो ओमफ्राय दैबो दंखायो बेयाव
सुजा सुबाय मावजि लागाव हो योवा नियार मानजिku ya suku ya suku नायगौ बाथाबारिनि सिख्लाफोर बिराद साइज दङ जोंना आरो दंबावसो हौरै नैबेखौथ' बुंनांखाया माधुरि लेखियाबो हाखाया अर लगायजेननोसै जोंना ओंख्रिया मैं गूगल पे करूंगी। ओह मेरे पास तो सिर्फ यही है खोस्लि फिसा ओइ बिथिं ओरै दालाबोसैलै बेदरा ओरै फैनो नागिरबाय हेपि निउ इयार जागोन मुला खाजिजों जानायनि मजायानो आलदा ओंखायनो मुला खाजिखौबो होथारबाय आङो लगायनाया जि गोथाव लगायखाबाय आङो बयबो जाब्रेलायखासिगोन जों जानो थाखाय रेडि रानखाजोब्बाय आरो नै सिख्लाफ्रा जानोसै जों जानोसै सिख्लाफ्रा जोंना गामियाव बारा बुरजा जाया बिदिनो 16 जन 15 जनसोल' दङ ओमफ्राय बेजोंनो जायो जोङो फैसा एसे खांलायनानै जायो आरोना बोसोर गोदाननि थाखाय ओमफ्राय नै मोनाबायानो न'आव थांनांसिगौ ओमफ्राय जों दसे मोसानानै न'आव थांनोसै ओमफ्राय भिडिअआ एसेयावनो जोब्बाय जों एसे मोसाग्रोनोसै जै हेपि निउ इयार बयनिसिमबो हेपि निउ इयार